2025 सौफैबाय दानिया फिननाय होदो प्रमद बर' दिपेन बर' बिटिसि मात ना बले बिटिआर बबे मोनसेया कारेक्ट which one is the correct रायजो राजाफोरनो फिननाय होदो रायजो राजाफोरखौ 4 बोसोर 5 बोसोर थगायबाय दानिया थगायनायनि फिनजाथायखौ नोंथांमोना मोनसिगोन बियो सिदा खोथा फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारियाबो गवाखसै एनडिबिनि समयसायाबो जोबासै बे 5 बोसोराव रायजो राजाफोर हो अब्ला मा एकर्ड खालामखो थाखानाय मोनखानाय पावार फांसनखौसो बिथांमोना दंस' खालामबाय बे एकर्ड खालामनानै बेनो प्रमद बर'नि आन्दालन खालामनायनि फिथाइया बेनो हेल' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय दिनै दिपेन बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन बिथाङा बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि दफाया जुदि 2024 नि सिगां इमप्लिमेन्ट जायाबा दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन 2024 आवनो 2024 मायथाइयावनो दिपेन बर'आ डेडलाइन होदोंमोन बिटिआर एकर्डनि दफाया जुदि आखरे जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला राजा लामायाव ओंखारगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो मा गोदान मा डेडलाइन होबावलायखो 2025 नि 3 मास नङाबा 6 मासनि गेजेराव जुदि इमप्लिमेन्टआ जायाब्ला सोमावसारफिनगोननो बर' रायजो राजाफोरखौ माबायदि थगायदों आसुरित हो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों गामिया सोसनजाबाय हाबबाय होननानै बुंनाया दा बुंबाय दिपेन बर'आ गामि सोसननांगौनि खामानि मावनांगौ हो बेफोरबायदिसो खोथा बुंबाय नै मा जाखो बे रायजो राजाफोर 5 बोसोर जाबाय दिनैसो आरो बेबायदि गोदान खोथा बुंबावबाय हो बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बिटिसिनि पावार फांसनखौ दंस' खालामदों मोर अट'नमिनि खोथा रायलायदों बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानैनो जोंनि 6 सिडुलखौ दंस' खालामखाबाय आरो 6 सिडुलनि मर्यादाखौ बारायनांगौ होननानै आरो बुंबावबाय हो साननानै नायदो रायजो राजाफोर आसुरित दिपेन बर'नि खोथा बुंनायखौ जोंनि रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा 4 बोसोर नेदोंमोन बावबो गैया 5 बोसोर जाबाय नै रायजो राजाफोर दिनैसिमबो एनडिबिनि समयसायानो जोबाखै सिगां बुंदोंमोन जाजोब्बाय खामानि मावगासिनो दङ गामियाबो सोसनजाबाय 60टा कनस्टिटुएन्सिस बानायनांगौआबो जाजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन माब्ला बानायबावगोन आरो फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारिया माब्ला गबावगोन रायजो राजाफोरनो फिननाय होदो दानिया दिपेन बर' नोंनि खोथाया मानो मोनसेबो लाजाया 2024 नि सिगां राजा लामायाव ओंखारगोन होनना बुंबाय धरना होगोननो हो आन्दालन बुस्थुआ सानसे साननैयावनो जायो हो लाजिनांगौ बेफोरबायदि थार्ड क्लास खोथा बुंनो बोरोथो 24 नि सिगांनो राजा लामायाव ओंखारगोन जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला मा जाखो 4 बोसोर थांबाय 5 बोसोर इउपिपिएल पार्टिनि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायनि समानो जोबनानै थांबाय रायजो राजाफोर आरो बुंबावबाय दिपेन बर'आ 2025 नि मास मोनथाम आरो 6 मासनि गेजेराव विथिन 6 मान्थनि गेजेराव जुदि बे दफायाव लिरनाय क्लसेसफ्रा जुदि मावफुंजायाब्ला आन्दालन खालामसिनगोन होननानै बिथांमोना बुंदों दिस इज भेरि आनफर्चुनेट दिल्लीयाव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलुसन साइनिं खालामखांनायनि उनाव आरो माब्रैहाय नोंथांमोना बेफोरबायदि खोथा बुंबावनो हायो बर' जाथिनि गांनाय उखैनाय मोननांगौ जि अधिकार बे एकर्डनि गेजेरजोंनो गासिबो मोनफुंजोबनो हाबाय होननानै नोंथांमोनानो बुंबाय ओरैबायदि गिदिर एकर्ड खालामबाय बिटिआर एग्रिमेन्ट दिनैलाय मानोथो गासिबो फ्लप जाजोबखो मानोथो दिनै गासिबो नंखाय जाजोबखो नोंथांमोननि जि कमिटमेन्ट होनाय जि एसुरेन्स होनाय ग्रेजुवेलि फैयै फैयै जों नुनो मोनबाय बिथांमोननि जि कमिटमेन्ट होनाय खोथा बुंनाय गासिबो आनएक्सपेक्टेड नंखाय होननानै दिनै प्रुफ जाबाय रायजो राजाफोर ओंखायनो फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा इउपिपिएल आबसुनि खोथाखौ खोनासंनो नाङा नुखाबाय नोंथांमोना थगायनायखौ एकर्डजोंबो एनडिबिनि समयसाया जोबाब्ला पिस एग्रिमेन्ट मानोथो नाम लायामोन मानोथो एकर्ड खालामामोन हो दिनै मानो 6 सिडुलखौ नांगौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै 6 सिडुलनि पावार एन्ड फांसन
बेखौनो दिनै नोंथांमोना डिस्ट्रय खालामबाय आरो 6 शिड्युलनि खोथा रायलायबावबाय 6 शिड्युला माखौ होनो बिटिआर एग्रिमेन्टआ जुदि इमप्लिमेन्ट जाजोबोबा 6 शिड्युलनि खुनु मर्यादाबो थानाय नङा जेरैबायदि पावार दंमोन बिटिसिआव बे पावाराथ' गैखाला दिनै डिपार्टमेन्ट बारायहोनायनि खोथा बुंदों डिफेन्स बर'आ हा बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै मोनखानाय डिपार्टमेन्टफोरखौनो डिसिनो हेन्ड अभार खालामना होदों बेनो जाहैबाय बिटिआर एग्रिमेन्ट दाना बुंबाय बिटिआर एग्रिमेन्टनि जि दफाफोर मावफुंजोबनांगौ खम समनि गेजेरावनो जागोन बारे बारे बेफोरबायदि बिथांमोना खोथा बुंबोदोंमोन दिनै जोब्बाय एकर्ड खालामनायनि समानो जोब्बाय रायजो राजाफोर अब्ला बिथांमोना माब्ला इमप्लिमेन्ट खालामगोन माब्ला आन्दोलन खालामगोन साननानै नायदो रायजोफोर बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो थगायनाय मिसाजोब दिनै प्रुफ जाबाय रायजो राजाफोर ओंखायनो फैबाय थानाय समाव नोंथांमोना बयबो सांग्रां जानांगोन इलेक्शनाबो सौफैबाय बारा गोबाव गैला मानोना बिथांमोना बर' जाथिनि मोननांगौ जि अधिकार जि मोनथाय बेखौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बिथांमोना दंस खालामदों बेखौ नोंथांमोनाबो नुबाय खोनाबाय सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बेफोरबायदि नंखाय आनएक्सपेक्टेड आननेसेसारि अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि बिथाङा लेक्सार होबाय थायो नोंथांमोना खोनाबाय खनसे नङा खननै खननै नङा खनथाम 4 बोसोर जाबाय नै 5 बोसोर जानोसै रायजो राजाफोर 2025 सौफैलायबाय आरो गोदान डिफेन्स बर'आ बुंबावबाय राजा लामायाव ओंखारगोननो हा बे मा जाखो दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स मा पलिटिक्स खालामनो सानदों मा मावनो सानदों बुजिनो मोनला रायजो राजाफोर बिथांमोननि जि खोथा बुंनाय जि स्ट्रेटेजि लानाय हा रायजो राजाफोरखौ थगायनायनि अनगा जेबो गैया दिस इज भेरि आनफर्चुनेट दुखुनांथाव रायजो राजाफोर जौगानायनि खोथाखौथ' बाद दोनबावदो फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारियानो बे जेलनिफ्राय दिनैसिमबो उदां जायाखै टिल टुडे होमबा बियो मा जाखो बियो रायजो राजाफोर हा एमपि बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगोनो रन्जन दैमारिखौ बख'गोन होननानै बुंनाय बे गासिबो नंखायजोब मिसाजोब आन्दालाव खालामफिनगोन होनना बुंनाय गासिबो नंखाय जायनि थाखाय बिथांमोना गावसिनि थगायनायनि जि फिनजाथाय बेखौ 2025 आव मोननो थांगासिनो दं अलरेडि जोंनि रायजो राजाफ्रा बुजिखाबाय आसुरित होननानै थगायनायाखि बेबायदि थगायो बर' रायजो राजाफोरखौ होननानै जोंनि समग्र बिटिसिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जाबाय एबा कनसियास जाबाय फैबाय थानाय समाव आबसु आरो इउपिपिएलआ बर' रायजो राजाफोरखौ थगायनो हानायनि खुनु स्ट्रेटेजि खालामनोबो हाला जोबथाबाय इउपिपिएल आबसुनि जि थगायनाय जि पलिटिक्स खालामनानै बिथांमोना राजा जानो नागिरदोंमोन बर' जातिखौ मिसलिडिं खालामनाय प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो नंखाय दिनै फाइनालि प्रुफ जाबाय रायजो राजाफोर ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ सापर्ट खालामनांगौ मानोना बिथांनि समाव सरकार थानाय समाव विथिन 17 इयार्स बाव गोबां हिउज डेभेलप जादों अइल डेभेलप जादों बिफोर बिटिसि एग्रिमेन्ट देयर इज नाथिं बाव जेबो गैयामोन जिर'सोमोन एमटिनेस नाथाय आफ्टार साइनिं बिटिसि एग्रिमेन्ट बाव गोबां लट्स अफ इनफ्रास्ट्राक्चार जादों मेडिकेल कलेज वाटएभार बुंनो हाया साननो हाया रायजो राजाफोरनो फिननाय हो प्रमद बर' आरो डिफेन्स बर' बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बिसिबां जौगाखो मा मावखो रायजो राजाफोरनो खिन्थानानै होदो हाग्रामा महिलारि बिथांखौ जाजोबदों लोंजोबदों होननानै नोंथाङा बुंदोंमोन ना दानिया नोंथाङा बबे बबे लामा दालां कलेज इउनिभारसिटि एनडिपिनि समस्या बिसिबां जोबखो हो बिटिआर एग्रिमेन्टजों मोनफानाय दफाया बबे बबे दफाया इमप्लिमेन्ट जाखो दानिया खिन्थादो फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिया दिनैसिमबो मानो गवाखै जुदि गवामोनब्ला मानो एकर्ड खालामा बे बिटिआर एग्रिमेन्टखौ पिस एग्रिमेन्टखौ दानिया रायजो राजाफोरनो फिननाय होदो माब्ला गगोन रायजो राजाफ्रा सोंदो कुइसन खालामदो डिफेन्स बर्डनाव सों बिथाङाथ' अलरेडि 2024 आवनो बिथाङा डेडलाइन होदोंमोन बिटिआर एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला सोमावसारफिनगोन होननानै बुंदोंमोन आरो प्रमद बर'आबो बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला 5 बोसोरनि गेजेराव विथिन 5 इयार्सनि गेजेराव जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला आं सुइसाइड खालामनानै थैगोन होननानै प्रमद बर'आ गावनि खुगाजों बुंदों रायजो राजाफोर
दिनै नोंथांमोना नुबाय खोनाबाय प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो थगायजोबनाय जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन होननानै बिथाङा गिदिर गिदिर लेक्सार होबोदोंमोन गिदिर गिदिर कमिटमेन्ट होबोदोंमोन दिनै नोंथांमोना नुबाय खोनाबाय क्राइटेरिया दंथारो बड'लेण्ड मोनथारगोन जाथारनोसै ब्लाड सिगनेचार लांलायलायबाय गासिबो थगायजोबनाय दिनै फाइनालि जों नुनो मोनबाय प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो नंखाय मिसा होननानै आनएक्सपेक्टेड दिनै जों जेरैबायदि बर' रायजो राजाफ्रा एक्सपेक्टिं खालामदोंमोन बाट वी हेभ नट सिन जों नुनो मोनाखै दिस इज भेरि आनफर्चुनेट बिथांमोना खनसे नङा खननै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय आरो थगायबावनो नागिरदों थाखा फैसाजों रायजो राजाफोरखौ जोंनि गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफोरखौ बिथांमोना बायनानै पलिटिक्स खालामनो नागिरदों रायजो राजाफ्रा थाखा फैसाजों बायजानो नाङा मानोना दिनै बिटिसि खौनो बिथांमोना नागिरफिनदों बिटिसिआ डिनाउन्सिं जाबाय रिजेक्टेड जाबाय बिटिसि एकर्डनि गेजेरजों जों जेबो मोननो हायाखै जेबो डेभेलप जायाखै होननानै बिथांमोना बुंबाय थादोंमोन नाथाय नैबे बिटिसि एकर्डआदि माबायदि पावारफुल प्रमद बर'आ दासो हमनो हादों व्हाट इज बिटिसि एकर्ड एन्ड व्हाट इज बिटिआर एग्रीमेंट What are the differentiation in between BTC Accord and BTR Agreement? फारागथि एबा डिफारेन्सआ मा दिनैसो बिथांमोना साननो हादों 4 बोसोर बिथांमोना बबाव थैनानै थाखो दिनैसो बिथांमोना 6 शिड्युलनि खोथाखौ सावरायनो सम मोनदों टाइम मोनदों अलरेडि सिगांनो नोंथांमोनखौ बुंखानाय बिटिआर एकर्डआ खुनु दिन कन्स्टिटिउसनेलि अब्लिगेशन गैया बाव सेफगार्ड गैया होननानै जोंनि गोरों गोरा दैदेनगिरि नेताफ्रा बुंबोखादोंमोन नोंथांमोना मानो दुगा जाया बे टाइमाव बिटिसि आरो बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव नोंथांमोनजों सावरायनो जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडार्सफ्रा नोंथांमोनखौ खावलायदोंमोन दिनै फिननायखौ बिटिसिआ पावारफुलसिन ना बिटिआरआ पावारफुलसिन रायजो राजाफोरनो फिननाय होदो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो प्रमद बर'मोनहा रायजो राजाफोरखौ बेबायदि थगायनो नाङा जुदि बे बिटिआर एग्रिमेन्टआ जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जाजोबोब्ला जाजोबनायनि खोथाखौ बाद दोनो समानो गैला नै इलेक्सन सफैलायबाय रायजो राजाफोर जुदि बिटिआर एकर्डनि दफाया आखरे आखरे जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जाजोबोब्ला साननानै लादो नोंथांमोना बिटिसि गैला दंस जाबाय एनिवान बिटिसि थागोन नङाबा बिटिआर नोंथांमोननो बिटिसिखौ नांगौ ना बिटिआरखौ नांगौ दानिया नै कुइसन ओंखारबाय बबे मोनसे एकर्डखौ नोंथांमोननो नांगौ बिटिसिखौ नांगौ ना बिटिआर दा बेले बेजे जानानै दं जोंनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'आबो बेले बेजेआव दं आरो रायजो राजाफोरनो फिननाय होनो हायाखै बिटिसिखौ दानजाबाय होननानै बिसोरो रायजो राजाफोरखौ थगायो जुदि दानजाबायब्ला मानोथो दिनैसिमबो लिरनो हायाखै बारे बारे आं बुंदों रायजो राजाफोर दाना 5 बोसोर जाबाय नै 2025 सफैबाय दानिया फिननाय होदो प्रमद बर' दिपेन बर' बिटिसि मात ना बले बिटिआर बबे मोनसेया कारेक्ट हुइच वान इज द कारेक्ट रायजो राजाफोरनो फिननाय होदो रायजो राजाफोरखौ 4 बोसोर 5 बोसोर थगायबाय दानिया थगायनायनि फिनजाथायखौ नोंथांमोना मोनसिगोन बियो सिदा खोथा फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारियाबो गवाखसै एनडिबिनि समयसायाबो जोबासै बे 5 बोसोराव रायजो राजाफोर अब्ला मा एकर्ड खालामखो थाखानाय मोनखानाय पावार फांसनखौसो बिथांमोना दंस खालामबाय बे एकर्ड खालामनानै बेनो प्रमद बर'नि आन्दालन खालामनायनि फिथाइया बेनो ओंखायनो रायजो राजाखौ फाइनालि आं जोबनायाव आपिल खालामो फैबाय थानाय समाव नोंथांमोना सांग्रां जादो कनसियास जादो इलेक्सनाबो सौफैबाय इउपिपिएल आबसुनि खोथाखौ नोंथांमोना लानो नाङा दानिया गामि गामि जुदि केम्पिं खालामहैयोबा बिथांमोनाव सोंदो एमपि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव रन्जन दैमारिखौ बख'गोन होननानै बुंनाया मा जाखो इमप्लिमेन्टेसना माबे माबे जाखो माबे माबे जायाखै सोंदो बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो एमपि केन्डिडेटखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनांगौ होननानै भट बिबाय आबसुफ्रा दिपेन बर'आ गामि गामि थांनानै दानिया कुइसन खालामदो बिटिसि इलेक्सना जेब्ला जागोन दिस टाइम जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आपिल खालामो नोंथांमोना काइन्डलि कुइसन खालाम बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै नोंथांमोना मा खालामखो बर' जाथिनो मा लाबोनो हागो सोंदो बबे बबे दफाया इमप्लिमेन्ट जाखो जादों जायाखै बेखौ सोंदो कुइसन खालाम
नोंथांमोना आननेसेसारिलि गावनि भेलुएबल भटखौ होनो नाङा रायजोफोर मानोना बिटिसि गैयाब्ला कनस्टिटिउसनेलि जुदि सेफगार्ड गैयाब्ला सिक्स शिड्युल गैयाब्ला खुनु बाव पावार फांसन जुदि गैयाब्ला जेनेरेल जायोब्ला जोंनि बिटिसिआबो थानाय नङा सिदा खोथा ओंखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ बिटिसिआ जेरैबायदि कनस्टिटिउसनेलि सेफगार्ड दं अब्लिगेसन दं बाट बिटिआर रेकर्डआ बिदि गैया बिटिआर रेकर्डआ जाहैबाय अनलि रिनेम बिटिएडिनि जायगायाव बिटिएल रायजो जाबाय जेबो गैया कनस्टिटिउसनलि दिनै बियो सेफगार्ड गैया जेबो गैया दिनै इमप्लिमेन्टबो जायाखै माला जागोन बुंनो हाया समानो जोब्बाय रायजो राजाफोर नोंथांमोना बयबो सांग्रां जालोगोमोन बिथांमोननि खोथाखौ नोंथांमोना ट्रास्ट खालामनाङा बिलिभ खालामनाङा मानोना अलरेडि नोंथांमोना नुखाबाय खोनाखाबाय गासिबो थगायजोबनाय लोगोफोर थेंक इउ